खैराबारि दख'र दुलाराय बाथौ महासभाया सनाथि मायथाइ फोरबोखौनो बानजाय आफादनि मावख' बेखेवबाय। बेखेवना होयो आसाम कुच राजबंशी डेभेलपमेन्ट बर्डनि मासिगिरि प्रणब नारायण देवा। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खैराबारि दख'र दुलाराय बाथौ महासभानि सनाथि मायथाइ फोरबोआ फैगौ 2024 मायथाइनि जानुवारि दाननि 19, 20 आरो 21 खालाराव सानथामनि हाबाफारिजों आरेंपारायाव थानाय बाथौ थानसालि गेवलां फोथाराव खुंनो लानाय जादों। दिनै रबिबाराव सनाथि मायथाइ फोरबो खुंफुंनायाव खामानि मावनो बानजाय आफादा खैराबारियाव लक्ष्मण बर'नि नैथि खोलोब बिल्डिंआव मावखुलि बेखेवबाय। बानजाय आफादनि मावखुलि बेखेवनायजों लोब्बा लाखिना बानजाय आफादनि आफादगिरि एबा बिटिआरनि एमसिएलए बबेन चन्द्र बर'नि दैदेननायाव सावराय जथुम खालामना दालाय आफादफोरनो बिबान रानना होयो। बे समाव एमसिएलए बबेन चन्द्र बर'आ खौरांनि गेजेरजों मा फोरमायदों आबुङै मिथिना लानि फै। दिनै मोनसे गोब्राब सान खैराबारि दख'र दुलाराय बाथौ महासभानि आरो बे महासभानि जा सनाथि मायथाइ फैगासिनो दं बेनि जा आरसिनि जे अफिस लाबाय दिनै बेखेवबाय बे समाव मा बुंनो सानो? दिनै जों बुंनो थाङोबा जोंनि दिनै दिना जोंनि थाखाय जोबोद मोजां होनना बुंनांगोन। मानो होनबा जिहेथु जोंहा फैबाय थानाय जानुवारिनि 19, 20, 21 जिहेतु जोंना मोनसे फुन्डालिजमेन्ट मोनसे जयन्ति जानो थांगासिनो दङ। आरो बे हिसाबै जों मोनसे जोंनो कार्यालय नांगौ। बे कार्यालयखौ जों माने खैराबारि मेन टाउनावनो जोङो मोनसे बे बिल्डिंआवहाय माने सेकेन्ड फ्ल'रावहाय बाथौपुरि बिल्डिंखौ जों लानाय जादों। गतिके दान मोनथामनि गारनाय जोङो दा दान मोनथामा मोनब्रैनि गारनाय जेब्लासिम जोंनि खुनालि जयन्तिया माने जालाङा अब्लासो जों बे मावनो जिरायनानै जोङो जोंनि माखासे प्लेन पलिसिखौ लानाय जागोन। खामानि कार्य सालायबाय थागोन बेनो। बानजाय आफादनि सासे आफादगिरि हिसाबै रायजो राजानिफ्राय आरो बायदिसिना बिथिंनिफ्राय माबायदि मदद नागिरदों? आसले आङो जिहेतु बानजाय आफादनि जिहेतु आफादगिरि हिसाबै आंहा बेनो मोनसे खावलायनाय थागोन। जोंहा जिहेतु नैबे माबायावहा बै खैराबारि आन्सलिक जिथु माबा महासभा बेयाव जोंहा 54 गामि दङ। 53 गामि दं। बे 53 रायजो राजाखौ जोङो आफादगिरि नेहाथारिफोरखौ जोङो जाहाथे फैबाय थानाय जितु जोंनि खुनालि जयन्ति माने माखासे जों हेल्प खालामनांगोन बिथांमोनखौ जोंनिफ्राय खावलायनाय जागोन। बेसेबांसो बाजेटखौ जोङो 20-25 नि गेजेराव जोङो मोनसे माबा लादों। थिग बिदिनो बाजेटआथ' 25 लाखसो जाबाय। बेफोर बिथिङा बबेथिंनिफ्राय फैनायनि मोनसे सर्स दङ? जों जिहेतु मोनसे अंक खालामदों। बे अंक खालामनाय हिसाबैसो जोङो 20-25 नि गेजेराव जागोन होननानै जों मोनसे माबा खालामदों। मानो होनबा जोङो मोनफ्रोमबो न'खरनिफ्राय जोङो 500 थाखा एसे बयखौबो बुंनाय जादों। न'खर प्रति 500 थाखा आरो सोरबा फार्स्ट ग्रेड ए ग्रेडनि जेब्ला माने माबा साख्रि मावनाय बिथांमोना जे 3000 थाखा, सेकेन्ड ग्रेडनो 2000 थाखा आरो थार्ड ग्रेड 1000 आरो बिनि गेजेराव सोरबा जुदि होनो माने एसे मानसि नायनाय जों माने बिथांमोनाव बिनाय जागोन होननानै जोङो। मोनबेसे साब कमिटि दासिम दाफुंनाय जाखो? साब कमिटि जों दिनैसिम मथा मथि 26 माने साब कमिटि दानाय जाबाय। जायगाया माने बे आरेंपारा बाथौ थानसालि आन्सलिक बाथौ मन्दिर। আজি যেহেতু খুব মুহূর্তত আপুনি খৈৰাবাৰী আঞ্চলিক বাথৌ মহাসভাৰ যি মানে গল্ডেন জুবলি ইয়াৰ যি আৰচিৰ যি অফিচ সেই অফিচটো আজি উদ্বোধন কৰিছে। এই মুহূৰ্তত কি কয়? খৈৰাবাৰী আঞ্চলিক বাথৌ মহাসভাৰ যি সোণালী জয়ন্তী এই সোণালী জয়ন্তী উদযাপন কমিটিৰ অস্থায়ী কাৰ্যালয় আজি খৈৰাবাৰী টাউনত আমি অস্থায়ীভাৱে শুভ উদ্বোধন কৰিলোঁ। আৰু আগন্তুক দিনত যি এই খৈৰাবাৰী মহাসভা বাথৌৰ সোণালী জয়ন্তী অনুষ্ঠানটি সুন্দৰৰূপে আৰু আড়ম্বৰপূৰ্ণভাৱে অনুষ্ঠিত কৰা হ'ব। আৰু ৰাইজৰ লগত আমি সকলোৱে সহযোগ কৰি এই অঞ্চলৰ এইটো প্ৰাচীন কালৰ পৰা চলি অহা যি বাথৌ মহাসভাৰ যি সৃষ্টিকৰ্তা প্ৰাকৃতিৰ ওপৰত যি পূজা এই পূজাভাগ আমি সকলোৱে মিলি কৰিম। আৰু আজি এই উদযাপন সমিতিয়ে মোক যিহেতু এই অনুষ্ঠানৰ অস্থায়ী কাৰ্যালয়ৰ উদ্বোধন কৰিবৰ বাবে আমন্ত্ৰণ জনাইছিল, মই আমন্ত্ৰণযোগ্য ইয়াত উপস্থিত হৈ কাৰ্যালয়ৰ শুভ উদ্বোধন কৰোঁ। আশা ৰাখিছোঁ যে আমাৰ সকলো জাতি জনগোষ্ঠী মিলি খৈৰাবাৰী এই বৃহত্তৰ অঞ্চলত
এই বাথৌ আঞ্চলিক সোণালী জয়ন্তী আমি সকলোৱে মিলি উদযাপন কৰিম এক সুন্দৰ সফল এটা অনুষ্ঠান হ'ব আৰু আশা ৰাখিছোঁ যে এই বাথৌ পূজাই এই অঞ্চলৰ যি অপায় অমংগলখিনি দূৰ কৰিব সকলোৰে মংগল কৰিব সুস্বাস্থ্য সকলোকে অধিকাৰী কৰিব আৰু আগন্তুক দিনতো যাতে আমি এনেধৰণে আগুৱাই যাব পাৰোঁ তাৰ কাৰণে মই সকলোকে আহ্বান জনাইছোঁ আৰু বিশেষকৈ এই অঞ্চলত বহু বছৰৰ পিছত এনেকুৱা এটা পৰিৱেশ সৃষ্টি হৈছে য'ত নেকি বাথৌ পূজাত আমি সকলোৱে মিলি বাথৌ পূজা কৰিব এটা পৰিৱেশ হৈছে তাৰ কাৰণে আমি BTAD প্ৰশাসন অসম চৰকাৰ সকলোকে ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ মই কুজ ৰাজবংশী উন্নয়ন পৰিষদৰ অধ্যক্ষ হিচাপে বা বিজেপি দলৰ এজন ৰাজ্যিক কাৰ্যনিৰ্বাহক সদস্য হিচাপে আমাৰ দল আৰু UPPL দলে মিত্ৰজোঁটৰ চৰকাৰ আছে আৰু মই ব্যক্তিগত বা মই যিটো পদবীত আছোঁ ইয়াৰ পৰা যিখিনি মোৰ সহায় সহযোগ থাকিব আগন্তুক দিনত ইয়াত মই সহযোগিতা আগবঢ়াম আৰু এই অঞ্চলৰে যিহেতু মই সন্তান গতিকে মোৰ এটা নিজৰ দায়িত্ব আছে এই অঞ্চলৰ গোটেইখিনি কামত মই সহযোগ কৰা नोंथाङा गावनि फेभरेट श' नायनायाव स्ल' इन्टारनेट स्पिडनि थाखाय बानाय फैबाय नामा? गोजोननि नोगोर क'क्राझाराव नोंथांमोननि थाखाय आर'नाइ टेक्न'लजिसआ लाबोदों हाई स्पीड फाइबार ऑप्टिक ब्रॉडबैंड प्लान्स मात्र 399 रां पार मान्थआवनो नोंथांमोना आनइन्टाराप्टेड स्ट्रीमिंग गेमिं आपल'ड डाउनल'ड आरो ब्राउजिं खालामनो हागोन आबुङै मिथिनो थाखाय गाहायाव होनाय वेबसाइटआव नायनो हागोन आरो नैबे जामबुं नम्बराव जगाजग खालामनो हागोन जामबुं नङा जाबाय 8812989283 नङाब्ला 8099554827